काजलगाव आरो बिजनी महकुमा गुदि फोरोंगिरि आफादा सोमावसारदों। चिरां जिल्ला काजलगावनि सदर थावनि जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव काजलगाव आरो बिजनी महकुमा गुदि फोरोंगिरि आफादा सोमावसारनाय हाबाफारि लायो। सोमावसारनायनि गेजेरजों सिगांनि पेन्सन बिथांखिखौ फोथांफिननाय, गासै रादाय खानाय फोरोंगिरिफोरखौ थि नेमजों थिसननाय, ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो 8,700 ग्रेड पे होनो नांगौ आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै सोमावसारदों। बेनि उनाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जिल्ला गुदि सोलोंथाइ बिबानगिरिनि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइबो दैथायहरो। हेंथायै जों बाहाय धरना कार्ज'सुचि लादों। मानोना गोदान पेन्सन स्किमा जोंनि सरकारि कर्मचारिफोरनि थाखाय जेबो सुबिदा गैया। गोदान पेन्सन स्किमखौ फोजोबनानै गोदान पेन्सन स्किमाव लाबोनांगौ जोङो एनपिएसखौ बन्द' खालामनानै अफिसाव लाबोनांगौ। मानोना एनपिएसनिफ्राय मानसिफ्रा जेला रिटायार जाखाङो जेबो सुबिदा मोना। खिन्थु नाथाय फुराना पेन्सन स्किमाव जुदि जोंखौ दोनोब्ला एनपिएसनिफ्राय सोलायनानै अफिसाव दोनोब्ला जोंनिया जेबो कर्मचारिफ्रा मुलाम्फा जायो बा रिटायार समाव जों सोलिनो खाबु थायो। नाथाय एनपिएस स्किमाव जों रिटायारनि उनाव सोलिनो जोंहा जेबो खाबु थाया। बिनि थाखायनो जोङो गोदान पेन्सन स्किम एनपिएसखौ बन्द' खालामनानै गोजाम पेन्सन स्किमाव जोंखौ दोननांगौ। बिनि थाखायनो जों दिनै बाहाय काजलगाव महकुमा शिक्षक सन्मिलनि आरो बिजनी महकुमा शिक्षक सन्मिलनि आरो चिरां जिल्ला बर' फोरोंगिरि आफादा जयैनो बाहाय जों धरना कार्ज'सुचि लानाय जादों। बेजों लोगोसे आरो माबा दाबि दंबावो? बेजों दाबि दंबावो जोंना गाहाय फोरोंगिरि माबा गैया, थिसनाखै जोंखौ माबायाव गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि गैया। गाहाय फोरोंगिरि नामाव जोंखौ ओरैनो नामावल' दोनदों। नाथाय गाहाय फोरोंगिरिनि खुनु ग्रेड पे गैया, स्केल गैया। जोंखौ दा बेखायनो गाहाय फोरोंगिरिनि स्केल होनांगौ जोंनि गुदि फरायसालियाव। आरो जाय ग्रेजुवेट बिए पास बिसोरो जोंनो 8,700 स्केलाव लांनांगौ। जोंखौ बेखिनिखौ होआखै। बेफोरबो जों दिनै बेखौ लानानैबो जों धरना हाबाफारिखौ लादों। जोंना बेखिनियानो दा जों बाहाय फोरोंगिरि बिफाननि सोलोंथाइ बिफाननि दङ फोरोंगिरिफोर। दा दसे उनाव आरो गुबुन बिफाननिया बाहाय जोंनि उनावनो बिसोरबो लागोन बाहाय धरना कार्ज'सुचिखौ। जोंनि माबाखौ दाबि जुदि मानियाब्ला जों बिनिफ्राय आरो गोख्रोंसिन जों सोमावसारनाय बा आन्दलनखौ जों खालामनो हागोन।